इउपिपिएलनि अफिसाव एबसुआबो मोनगोन, एबसुनि आन्दलनाव थैनायाबो मोनगोन आरो एनडिएफबीआव थैनायाबो मोनगोन ना गावनि खुगादोनो बुंदोंमोन बिथां प्रमद सारा। जोंनि बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानाव थैनि बेसेनजों दिनै बिथांमोना रायजो खुंबोबाय, सरखार दाबोबाय। बे समावहाय जोंनि बे प्रमद बर' सारा बानासुर फोथारावहाय जेब्ला मिथिं खुंदोंमोन, जोंनि मार्चार्स न'खरफोरखौहाय बियो लेंहरनानैहाय गांसे गांसे आर'नाइजों जोंखौ मान बावदोंमोन। नोंथांमोनखौ जोङो बारे बारे खावलायनाय जायो, नोंथांमोना जाहाथे बै 5 लाख अनसुंथाइखौ थाबैनो जुदि होआबा नोंथांमोन सायाव जोङो फैबाय थानाय समाव जोङो शिक्षा होगोन। मोनसे भिडिअ सफैदों, मैयानो सफैदोंमोन। एक्सुअलि मैयानो दामनांगौमोन आङो, मैया माखासे सम गैयिनि थाखाय हास्लाबाखै। जाय हक दिनै प्रमद बर' सारखौ जोंनि बिटिआरनि CM बिथांनि सायाव आं दिनै जेबो बुङा। नैबे मोनसे भिडिअ आं जेबो बुङा, अनलि आं खोनासंगोनल'नो। मार्टिस फेमिलिनि मोनसे भिडिअ, बबे जायगायाव सार प्रमद बर'आ इउपिपिएल अफिसाव हाबनानै मा बाथ्रा बुङामोन, बिनि माखासे बाथ्रा जाय मार्टिस फेमिलि डिवाइड आसाम 50-50नि मुङावहाय मुंख्लं जानाय न'खरफोरनि सोरनिबा बिसि, सोरनिबा फंबाय, सोरनिबा ना बिदानि फिसानि ना बेफोरबायदि सोमोन्दो रिलेटिभ न'खरनिफ्राय मोनसे मैया जथुमा जादोंमोन। आरो 2025आव मार्टिस फेमिलिनिफ्राय मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव साफा साफा केन्डिडेट होनायनि माखासे बाथ्राबो फोसावनायखौ जों नुनो मोनदों। प्रमद बर' सारखौ मा बाथ्रा बुंदों आरो मा बाथ्रा बुंनानै बिथांखौ मा सोंखारिदों एसे जों खोनासंनानै लानि। आं दिनै जेबो बुङा, आं बुङोब्ला माखासेफ्रा दुखुबो मोनो। आं जा बुंगोन सिदा बुंगोन। आरो बै मार्टिस फेमिलिनि न'खरफोरा दिनैहाय जा बुंदों सिदा सिदि खेंस्लायै बाथ्रा बुंनायखौ जों नुनोबो मोनाखै। थ' बिदिब्ला जों खोनासंनानै लाग्रोनि। 1989आव आसाम डिफिट 50-50 बिनायाव जोंनि न'खरा मुंख्लं जादों। खिन्थु दिनैयाव लागै जोङो BTC सुक्ति जाबाय, बेयावबो मोनासै। हाग्रामा मैलारि सारनि दिनाव 17 बोसोर खाखन खालामनानै थांबाय बिथाङाबो होआसै। आरो फैयै फैयै नैबे BTR सुक्ति एकद जाबाय, बेयावबो BTR सुक्ति जानायाव प्रमद बर' सारा गावनि खुगादोनो बुंदोंमोन। मटङासआव जा प्रमद साराबो बुंदोंमोन जे जोंखौ लिंहरलायनानै बेहाय गावनि इउपिपिएलनि अफिसाव एबसुआबो मोनगोन, एबसुनि आन्दलनाव थैनायाबो मोनगोन आरो एनडिएफबीआव थैनायाबो मोनगोन ना गावनि खुगादोनो बुंदोंमोन बिथां प्रमद सारा। दिनै खिन्थु जों नुनो मोनदों बे 5 लाख अनसुंथाइखौ जोंनो होनो गारनानै जों खोनानो मोन्दों 5 लाख अनसुंथाइखौ सोरनोबासो होगोन होननानै जों खोनानो मोन्दों। जा जों बहुद दुखु नांदों। बेनिखायनो जोङो दिनै जोंबो बाहाय एसे साखा फारा जादों। नोंथाङा जुदि होगोन होननानै जुदि बेखौ गावनि BTR सुक्तिया जुदि फार जालाङोबा, जोंनो जुदि अनसुंथाइ होआबा बहुद दुखु नांथावना। बेबायदि जोंनि न'खरफोरा बे समाव आसाम डिफिट 50-50 बिनायाव मुंख्लं जालांदोंमोन। सोरबा बिधवा जालांदों, सोरहाबा बिफाया थैलांदों, सोरहाबा फिसाला गोमा जादों। बेबायदि बहुद दुखु नांथावना जालांदोंमोन जोंनि न'खरफोरा। बेनिखायनो नोंथांखौ जोङो आर'ज खालामहरदों, नोंथाङा जोंनो 5 लाख अनसुंथाइखौ होगोन होनना बुंनायाव होनांगौ होननानै जों आर'ज खालामहरदों नोंथांखौ। आरो जों होबा नोंथाङा जुदि होयोबा जों मोजां मोनगोन। आरो जुदि नोंथाङा बेखिनिखौ स्टेप लायाबा फैगौ 2025आव जिथुबा BTR इलेक्सन फैगोन, खिन्थु जोंनि मुंख्लं न'खरनिफ्राय जों मोनब्रै डिस्ट्रिक्टआव जोङो केन्डिडेट होनाय जागोन। न'खरनि जानानैहाय जोङो बेखौनो जोङो मोननो लुबैयो जे थांनाय समावहाय सारा जोंनि BTR सरकारा प्रमद बर' सारा बुंलांदोंमोन जोंनि मोननो गोनांखौ थाबैनो होगोन होननानै, सुफुंनानै होगोन होननानै। दिनैसिमबो जोङो मोननो हायाखै। बिनिखायनो दिनैहाय जोङो बे मेलखौहाय जोङो खुंनो गोनां जानानै फैबाय। मानो होनब्ला जोंनि मोननो गोनांखौ जों दिनैसिमबो मोनाखै। माब्ला मोनगोन? आरो जोङो खोनानो मोन्दों ग्रुप वाइसै होगोन होननानैहाय। दिनै बेफोरो मानि थाखाय बेबादि जालांखो? जोंनि मोननो गोनांखौहाय जोंनो होयोमोनब्ला जों
मार्चार्स न'खरफोराबो गोजोननाय मोनगौमोन आरो जोङो बिथांखौ जेरैबायदि सापर्ट होबोदोंमोन बेबायदिनो जोङो होलांबाय थागोन होननानै जोङो थिरांथा लादोंमोन। नाथाय दिनैहाय बिथांनि थांखिया दिनैहाय 5 बोसोर जालांनो हमबाय। दिनैसिमबो जोंनि मोननो गोनांखौ बिथाङा दिनैसिमबो जोंनि माबाखौहाय दिनैसिमबो डिक्लेयार होआखै। दा जोङो बेखौनो मिथिनो लुबैयो सारनिफ्राय मोनगोन, माब्ला मोनगोन जोङो बेखौहाय जोङो मिथिनो लुबैयो आरो मोनगोन ना मोना जोङो बेखौबो मिथिनो लुबैयो। मानो होनब्ला बिथाङा दिनै जोंनि बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानाव थैनि बेसेनजों दिनै बिथांमोना रायजो खुंबोबाय, सरखार दाबोबाय। दिनैहाय गावसिनिखौल' मानो सानखो, जोंनि थाखाय मानो सानाखै? जोंबो बिमा थायोमोनब्ला जोंबो लेखा फरा गोरों जागौमोन, जोंबो बेबादिनो माबा मोनसे मावनानै जोंबो जोंनि न'खरफोरखौ लुखांलांनो हागौमोन। दिनैहाय जोङो उन्दैयावनो बिमा बिफा थैजानानै बा बिदा फंबाय थैजानानैहाय दिनैहाय जोङो लेंग्रा जानानै दङ। जोंबो बैसोरबादि जोंबो मोजां माबाखौ जोंबो लुबैयो। दिनैहाय जोंखौ मानो नायफिनदिया, दिनैहाय जोंनिथिंजाय मानो माबाखौ माबायासै, नायहरफिनाखिसै। बै समावहाय जोंनि बे प्रमद बर' सारा बानासुर फोथारावहाय जेब्ला मिथिं खुंदोंमोन, जोंनि मार्चार्स न'खरफोरखौहाय बियो लेंहरनानैहाय गांसे गांसे आर'नाइजों जोंखौ मान बावदोंमोन। बिथांनि बिबुंथि होनायाव जोङो ओरैबायदि गोजोनदोंमोन। दिनै बिथाङा बे बिबुंथिनि बेसेनखौ मानो लाखियाखिसै, दिनै जोङो बेखौनो मिथिनो लुबैयो। दिनैहाय सोरहाबा हौवा गोमाजादों, सोरहाबा बिमा गोमाजादों, सोरहाबा बिब' फंबाय बेबादिनो गोमाजानानै आलाय सिलाय जानानै दङ। बिसोरो थायोमोनब्ला बिसोरनि न'खरफोराबो मोजाङै आवगायलांनो हागौमोन, बिसोरबो गोलाव गिदिर मानसि जागौमोन, बेबादिनो गावसिनि न'खरफोरखौहाय मोजाङै दैदेनलांनो हागौमोन। बोरायनि नामा हौथेन मोसाहारि आरो बियो फरेस्ट डिपार्टमेन्टआव मावोमोन। गावनि ड्रेसखौ खुनानै बियो बाहेरायाव गावनि अफिसाव थांनो ओंखारनायावनो बिसोरो माइबारिथिं होसोलांनानै आंनि बोरायखौ गावथारदों। दिनै आंनि बोराया थैनानै बेसे आलाय सिलाय आं गावनि उन्दै उन्दै फिसाफोरखौ फेदेरदों, फोलावदों, गिदिर गोलाव खालामदों। नाथाय नोंसोरबादि मिनिस्टार खालामनो हानाय आंहा केपासिटि गैया। थेवबो सरकारा जोंबायदि मानसिखौ दासिमबो नायसनाखै। थाखा होगोन, फैसा होगोन होननानै जेरावबो मिथिं खुंनायाव जोंखौ लिंहरो, नाथाय दिनैसिमबो जोंनो थाइसेबो रावबो होआखै। अब्लाबो आंनि फिसाफ्रा जि एसे रोंदों, सानसे समाव आंनि फिसायाबो मिनिस्टार जानानै नोंसोरखौ गाख्रेबफिननो हागोन। नोंसोर दिनैसिमबो जोंखौ सिनायाखैना। बिटिआर रायजोनि राजनितिकनि लिडार नोंथांमोना बै खनानि गादियाव जिरायगासिनो सोरनि थाखाय जिरायखो? नोंथांमोना बुं। 1 नम्बराव जों नोंथांमोनखौ सोंनाय जादों। 2 नम्बराव बै सेक्रेटारि अफिस, बड'लेण्ड बै सेक्रेटारि अफिसा माजों लुनाय? बै जिरायग्राया अफिसा, सेक्रेटारि अफिसा। आरो लोगोसे नोंथांमोना अनसुंथाइखौ दिनै होगोन गाबोन होगोन, दिनै होगोन गाबोन बारे बारे थगायबाय थागोन नामा? नोंथांमोनखौ जोङो बारे बारे खावलायनाय जायो। नोंथांमोना जाहाथे बै 5 लाख अनसुंथाइखौ थाबैनो जुदि होआबा नोंथांमोननि सायाव जोङो फैबाय थानाय समाव जोङो शिक्षा होगोन। लोगोसे गासै रायजो राजाजों लोगो नांनानै जों बै डिसिसनखौ माने लानाय जाबाय। आरो नोंथाङा जिहेथु मानसिफोरखौ गले गले दा थगायनो दा नाजा। दा फैगोन समाव जोङो जोंनि दाबिखौ बिटिआर गभर्नमेन्टआ जुदि गनायाब्ला बा सरकारा गनायाब्ला जोङो गुबुन राहाखौ लानाय जागोन। जोंनि जिखिनि मुख्लं न'खर जों आरो जोंनि जे एसोसिएसन, मार्टियार एसोसिएसन, जों बेवहाय सावरायखानाय जाबाय आरो जानजि खाफ्रानानै थाखाबाय जे जों फैगौ 2025 मायथाइयाव जोंनिफ्राय सासे बिजाथि फसंगोन होननानै जोङो मोनब्रै डिस्ट्रिक्टआव 3 बिजाथि होगोन होननानै जोङो जानजि खाफ्राना थानाय जाबाय।